दिनै 31 मार्च 2025 बड'फानि 69थि जोनोम सान बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु आफादनि बिथोन बायदियै जों गावनिनो जिल्लानि सिङाव थानाय रौता जितु डिग्री कलेज बेयावहाय जोङो फुंबिलिनिफ्राय फिरफिला दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय लोगोसे बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय बेबायदि हाबाफारिखौ जों लाबाय आरो बेजों लोगोसेनो जोङो बे फरायसालिमानिनो जोङो फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै बर' जातीयताबाद आरो बड'फानि सासे फरायसा हिसाबै बिथांनि जिखिनि रल खामानि मावबोनाय बिथांनि हिस्ट्रि बेफोरखौ एसे सावरायनायनि खाबु जों लानानै बेवहाय सेमिनार बायदि मोनसे सावरायमेल जों लानाय जायो। बेवहाय बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो आफादगिरि रबिन्द्र मुसाहारि सार बिथाङा बाहागो लादोंमोन। गाहाय सावरायगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर' बिथाङा बाहागो लायो आरो बिथांमोननि बाहागो लानायजों आरो ओनसोलनि माखासे मानि मेलेमजिबि इन्टेलेक्सुयेल दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरिफोर गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायजों दिनैनि बे हाबाफारिया खोब मोजाङै मोजां जानानै थाङो। बिनिखाय साफ्रोमबो बाहागो लागिरिफोरखौ आं साबायखर बावगोन। दिनैनि बे हाबाफारिखौ खोब माने गाजा गोमजायै खुंफुंनायाव हेफाजाब मदद होनायनि थाखाय आरो दिनैनि नैबे बुब्लियाव जोङो खोब गोजोननाय जों फोरमायनो नांगोन जे बड'फानि जिथु सिमां बड'फानि जिथु नुहोना गालांनाय लामाफोर फिल'सफि आइडिय'ल'जि बेफोर गासैखौ फल' खालामनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' रायजो राजा एज ए हल जों दिनै मोनसेनि उनाव मोनसे एचिभमेन्ट जों मोन्दों आरो बे जोंनि थाखाय खोब गोग्गानाय। दिनै थांनाय 2023 मायथाइनिफ्राय जे आसामाव मोनफ्रोमबो फरायसालि फरायसालिमाफोराव मोनफ्रोमबो अनुस्थानफोराव दिनै बड'फानि बे जोनोम सानखौ मोनसे फरायसा सान हिसाबै फालिनायनि मोनसे जिथु इनिसियेटिभ बेखौ लानानै जों खोब गोजोननाय मोन्दों आरो बधय आं जुदि गोरोन्थि खालामाखैब्ला देग्लायनिफ्राय प्रथमबार सरकारानो बेखौ मोनसे उदजापन खालामदों कटन इउनिभारसिटियाव गुवाहाटियाव थानाय बेवहाय देग्लायनिफ्राय बिथांमोना खुंदों। स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्ट जथायै बेवहाय खुंनाय जादों। बे जोंनि थाखाय खोब रंजाथाव गोग्गाथाव खारन बेफोरनि गेजेरजों जोंनि गुबुन गुबुन हारिसाफोरनि माहारिफोरनि गेजेराव बड'फानि जिथु खामानि मावलांनाय बिथांनि स्टुडेन्ट जिथु जिबननि जिखिनि हिस्ट्रिफोर काहिनिफोर बेफोर गासैखौ जों खोन्थालांनो हागोन आरो बेजों बर' हारिनि मोनसे जौगाखांनाय बर' हारिनि मोनसे माने माबायदि स्टेजनिफ्राय जों स्ट्रागल खालामनानै दिनैनि नैबे थासारियाव मोनफैखो बेफोर गासैबो बेरखांलांगोन आरो बेजों लोगोसेनो बिथांनि मुङाव जिहेतु दिल्लीयाव मोनसे लामाखौ मुं दोननो नागिरदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग दा बेफोरो जोंनि थाखाय बिराद गिदिर माने एचिभमेन्ट दा बिनि गेजेरजों दा बेफोरबायदि मोनफा मोनफानि माने खामानि मावलांनायनि गेजेरजों बड'फानि मुंखौबो जों अराय माने गोजोर खालामनायनि मोनसे थांखिजों खामानि मावलांदों आरो बेफोरो मोनफानि उनाव मोनफा मोनसे एचिभमेन्ट आरो बेजों लोगोसेनो जोंनि बर' हारिया गुबुनजों मिथिजानाय गुबुनजों सावरायजानाय गुबुना जों बर' हारि होननाय मोनसे जाथि जे दङ बेखौ एटलिस्ट सोरनिबा थ्रुयैसो नागिरनानै मोनफैनाय बे लामाफ्रा खुलिदों होननानै आं सानो। दा दिनै खोब गोजोननाय मोन्दों बिथांनि बे 69थि जोनोम सानखौ जोङो खोब माने गाजा गोमजायै खुंफुंबाय आरो बयबो नोंथांमोननि बाहागो लानायजों जोंनि बे हाबाफारिया माने साक्सेसफुलि जाबाय आरो आसा खालामदों जिखिनि फरायसाफोरखौ जों दिनै बेवहाय लोगो मोनबाय बिथांमोननिफ्रायनो जोंनि बर' हारिखौ दैदेननायनि बर' माने जोंनि ओनसोलखौ दैदेनगिरिफोर बेबायदि ओंखारबोगोन खारन जोंनि सावरायनायनि मुल माने टपिकआ बेखौनो सोनारनानै जों सावरायनाय जादोंमोन। गोजोनथाव खौरां माइसता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां।
क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोर अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।